हाजोफोर आरो हायेनफोरनि गेजेराव थानाय बड'लेण्डनि हादाबाव बड' सुबुंफोरजों मोजां मोनजानाय मोनसे गोथार फोथायथि दं। बेयो गोजौसिन मोदाइजो, सोरजिलु आरो जिउनि रैखागिरि बाथौ बोराइनि फुजिनाय। दिनै फै जों बे गोसो बोथाव फोथायथि, बेनि ओंथि आरो माबोरै बेयो मिथिंगाजों गोरोबनानै बड'फोरनि फोलेरफोरखौ लामा दिन्थिगासिनो दङ, बेखौ नायबिजिरनि। जों सिबिगोन बाथौ धोरोम, बाथौ धोरोम, बाथौ धोरोम, जों सिबिगोन। बाथौ मुङा मोननै सोदोबनिफ्राय दाजानाय। मोनसेया बा, जायनि ओंथिया मोनबा, आरो गुबुन मोनसेया थौ, जायनि ओंथिया गोथौ। बेयो मोनबा गुदि मुवाफोरखौ दिन्थियो, जायफ्रा सोरजिनायनि बिथा, जेरै बार, दै, हा, अर आरो अख्रां। बाथौ बोराइया बे गुदि मुवाफोरखौ समानथाय खालामनानै मुलुगखौ सोरजिदों आरो गोरोबनाय गैयैयाव गोरोबनायनि खान्थि लाबोदों। जिउनि रैखागिरि महरै बियो मिथिंगायाव आरो गासैबो जिउगोनां जिबफोरनि गेजेराव गोरोबथिखौ थि खालामो। बाथौ बोराइखौ सिजु लाइफांजों सिनायथि होनाय जायो, जाय गोथौ धोरोमारि ओंथि गोनां फांथे गोनां लाइफां। बेनि सुफोरा गाज्रि गोहोफोरनिफ्राय रैखाथिनि नेरसोन, जेराव बेनि अराय सोमखोर बिलाइफोरा अरायथा जिउ आरो गोथारथिखौ दिन्थियो। सिजौ बिफांखौ बाथौ थानसालि मुंनि मोनसे गोथार बेदियाव गायनाय जायो, जाय सिबिथायनि थाखाय मोनसे मिथिंगायारि थानसालि महरै खामानि मावो। सिजौ लाइफांनि सोरगिदिं मिरु खालामनाय उदां अख्राङाव बाथौ बोराइनि फुजिनाय जायो। सिबियारिफोरा मोनबा गोनांथार मुवाफोर जासियो: गाइखेर, माइनि बिगर, फाथो, खख्लिं आरो माइनि गुन्दै। बेफोर अनथोबथिफोरा गोथारथि, आदार आरो सनमाननि नेरसोन। फुजारिफोरा, जायखौ दौरि एबा दौदिनि मुङै मोनथिनाय जायो, जौगाथाय, रैखाथि आरो गोजोननि थाखाय बोर मोननायनि थाखाय आसार खान्थिफोरखौ दैदेनो। बड' गोदान बोसोरनि समाव, जायखौ बैसागु महरै फालिजानाय जायो, बाथौ बोराइखौ गोख्रों आसार खान्थिफोर आरो हारिमुवारि दिन्थिफुंनायफोरजों मान होनाय जायो। बागुरुम्बा मोसानाय, जायखौ गोबां समावनो सिखिरि मोसानाय बुंनाय जायो, बाथौ बोराइनो अन्थोब फोरमायनो थाखाय दिन्थिफुंनाय जायो। फोलेरफोरा आर'ज गाबनाय आरो फालिनायाव ज' जायो, फैगौ बोसोरनि थाखाय बोर मोननो। बाथौ बोराइया सासे मोदाइजोनिफ्राय बांसिन। बियो मानसि आरो मिथिंगानि गेजेराव गोरोबनाय सोमोन्दोखौ दिन्थियो। बिथांनि फोरोंथाया सैथो, गुरै आरो गोरलैथिनि सायाव जर होयो, जाय मानसिफोरखौ आबहावाजों समानथायाव थानो थुलुंगा होयो। बड' सुबुंफोरनि थाखाय बाथौ बोराइया मोनसे लामा दिन्थिग्रा सोरां, जाय बिसोरनि हारिमुवारि रोदाफोरखौ बिसोरनि सानफ्रोमबोनि जिउजों फोनांजाबो। बाथौ फुजिनाया मोनसे जिउ राहा, सुबुं आरो मिथिंगाजों मोनसे अरायथा सोमोन्दो। बेफोरबायदि ट्रेडिसन्सफोरखौ जोङो रैखा खालामनानै आरो जोंबो फालिनानै जोङो रोखा खालामनो हायो जे इयुन जोलैफोरा गाबोननि जुजिनायफोरखौ बजबनायजों लोगोसे गावसोरनि आजौ सम्पथिफोराव। बिथा खालामना थानो हायो। गासैनोबो गोथार बाथौ साननि हामलायथि जासिहरबाय। गोजोन्थों।